औ खोथा दं नोंसोरजों गोबां बाथ्रा रायलायनो खोथा दङ बेनिखायनो आं नोंसोरखौ बेयाव लिंदों देरहा बिफाया नोंसोरजों माबा मोनसे खोथा रायलायनो नागिरदों नोंहालाय मानि खुगा खहेहे जानानै फारसे मोखां जानानै थाखो आंनिथिं ध्यान हो माथो खोथा दङ सानफ्रोमबो बुंनायखौनो बुंबाय थागोन खामानि माव बेखौनो बुंनो नागिरदों आरो दिनैबो अ बिफाया नोंसोरखौ खामानि मावनो थिननाया माबा गाज्रि बुंनाय जादों नामा दे मा बुंनांगौ थाब बुंदो बिफाया नोंसोरखौ मा खोथा बुंनो नागिरदों नोंसोरो बिफानो दसे समबो सम होनो हाला नामा मा बहाबा लोगोफोरा नेना दं नामा आद्दा मारिनो नोंसोर सानैनि खर'फोरा मानो गाहायाव जाजोबखो अलंबार आरो देरहा नोंसोर सानैया माथो बिराद गाज्रि लामाथिं आगान सुरबायनो नोंसोर सानैबो माथो गोजा गुफुर गोरान बायदि बायदिफोरखौ लोंग्रा जाबायनो आरो बै मा होनो तास माथो नोंसोर तासबो गेलेग्रा जाबायनो बेफोर गासैबो नंगौना आं खोनानायफोरा नोंसोर सानैबो मानो सिरि जाखो आं बिफाया नोंसोरखौ माबा फंसे बाथ्रा सोंगासिनो नोंसोरो आंजों रायलायगोन ना बिदिनो गंनानै थागोन आफा आं मालाबा देहाफोरखौ एसे दुरबल मोनबा खर' एसे सानाय मोनबासो आं बियार बथलनिसो लोङो नों बियार बथलनि लोङो आरो देरहायालाय आंबो मालाबा गोसो जाबा लोङो आरो मालाबा एसे एनै फैसा मोनबा तास गेलेयो आरो बेल' सानफ्रोमबो नङा मोजां बहुद मोजां हामथारदों बिदिनो लोंनांगौ बिदिनो गेलेनांगौ दुरबल जाबा खर' साबा लोंनांगौ ओइ गाइखेरफोरा गाज्रि गाइखेरफोरखौ लोंनो नाङा जुमायफोरा मोजां बियारफोरा मोजां बेफोरखौ लोंनांगौ खर' साबा मोजां मोनो आरो बा देरहा बिफानि सिगाङाव इसेबां साहस लाना बुंबाय नोङो थाइसे थाइनै फैसा मोनबा गेलेयो होननानै आं बायदि बिफाखायसो नोंसोरखौ अननानै दिनैसिम बिसार खालामाखै नोंसोरखौ दिनैसिम खस्थ' खामानि मावहोआखै अब्लाबो नोंसोर बुजियाना नोंसोरखौ मोजां जाथों होननानैनो नोंसोरखौ अननानैनो खस्थ' खामानि मावहोआ आराम जाथों बिफानि आमोलावनो होननानै नोंसोरखौ मोजां लामाथिं दैथायनो नागिरनाया नोंसोरो बेबायदिसो जालांदों आरो ना मा बेसेबां बैसो जादों नोंसोर सानैनि नोंसोर सानैया दानिफ्रायनो निसा जाग्रा लोंग्रा गेलेग्राफोरजों गोदोना थानो नाय आंखौ नाय आंबो रायलायलांबाय नोंसोर सानैखौ जोनोम होनानै नोंसोर सानैनि फिसौ फिथाइ नुलायबाय आङो नाय आं बोराय दाबसिम माबायदि हकत मकत साइस्थ'बान दङ नोंसोर सानैया जुदि बेफोरबायदि लोंनाय जानायजों गोदोसोनानै थायोब्ला आं बायदि सान बैसोसिम थानायानो नङा नोंसोरो माबायदि फिसाला नोंसोर आंनि नोंसोर आंनि माबायदि फिसाला आंनो दिनैसिम जौनि बथलाव आखाइ होफेराखै दासाव आखाइ होफेराखै जालु जाल्ला पेकेटनि बुस्थुफोराव आं दिनैसिम आखाइखौनो होफेराखै आं बुंनोनो रोङा बेफोरनि मोनामनाया माबायदि अब्ला नोंसोर सानैया सोरनि लागो नोंसोरो बुजिनो रोंनांसिगौ दे आंनि बिफायानो दाबो थांनानै दङ आंनि बिफायानो दिनैसिम बेफोरखौ लोंफेरा जाफेरा गेलेफेरा अब्ला आंनि बिफानि सिगाङाव आं बेफोरखौ बोरै गेलेनो बोरै लोंनो नोंसोर गावखौनो लाजिना लाजिया आं बायदि लोङै जायै बिफानि फिसायानो हनै नोंसोरो बबे लामाथिं आगान सुरखो आरो नोंसोर लोंग्रा जाग्रानि फिसाफोराथ' मा जाहैगोन नोंसोर बेखौ सानदों नोंसोरनि फिसाफोरनि इयुन भबिसतखौ नोंसोरो नायहैदों सिन्था खालामदों नोंसोरो दानि जुगा गोदोनि जुग नंला फिसाफोर गोदोनि जुग नंला मालायनि सायाव बरसा दाजा मालायनि सायाव बरसा खालामनानै संसार दैदेनोब्ला नोंसोर सानसे गब्र'गोन बुजिनो गोरों जा नोंसोर गथ' गोरलै नंला साफा गथ'नि बिफा जाजोब्बाय नोंसोरो सासे आइजोनि नोंसोरो फिसाय जाजोब्बाय अब्ला नोंसोरो मानो दाबोसिम बेबायदि सानदों नामा नोंसोरो बिफा बोराया दाबोसिम थांनानै दङ सानदों नामा नोंसोरो नोंसोरनि बिसि फिसाखौ बिफा बोराया फुसिबाय थागोन सानदों नामा नोंसोरो बिफा बोरायनि न'आव बाख्रियाव दाबो माइया जोबनो थाङाखै होननानै नोंसोरनि गोसोआव बेफोरबायदि साननायखौ लानानै नोंसोरो जुदि दाबोसिम गाव गावनि संसारनि थाखाय थैयारि जाया अब्ला नोंसोरो सानसे गाबहैनांगोन फिसाफोर नोंसोरो सानसे गाबहैनांगोन आं बोराय जालांबाय आं सानसे थैलांगोन थैना थांखांनायनि उनाव नोंसोरो सोरखौ भरोसा खालामगोन आं थैना थांखांनायनि उनाव नोंसोरो साफा न'खरनि बिगोमा जानांगोन न'खर दैदेननो हाग्रा जानांगोन आं जेरै नोंसोरखौ अभाब गैयै जासे जाहोदों बेबायदि नोंसोरबो नोंसोरनि फिसाफोरखौ अभाब गैयै जासे आंखाल गैयै जासे जाहोनो रोंनांगोन मिथिगौ नोंसोर फिसाफोर नोंसोर बेसेबांखिनि खोथाखौ सानहैदों नामा फिसाफोर
नोंसोरहा दायो बिमा बिफा दं होननानै नोंसोरो बिमा बिफानि आमोलाव दायो 10 थाखा फैसानि मानसिब्ला नोंसोरो नोंसोरनि फिसाफोरखौ 20 थाखा फैसानि मानसि खालामनो नाजानांगोन। गोबां फिसाफोरा बिफानि बेबायदि बुजायनाय मोनाखै, बुङो आंनि आफाया दिनैसिम बुजायनो रोङा होननानै। गोबां फिसाफ्रानो दिनैसिम बिमा बिफानि आमोलाव उन्दु उन्दु जानो मोनाखै, हाबा जानानै गथ' खांनानै मावख्रुबनो गोनां जादों, हिनजाव फिसा गारनानै बेदेसाव थांनो गोनां जादों। नाथाय नोंसोरथ' बेबायदि जानाङाखै, बिमा बिफानि आमोलाव मोनजादों। नोंसोरथ' बुजिनो गोरों जानांगौमोन। नोंसोरनि नोम्मायानो ना नोंसोरखौ बुजाया, ना नोंसोरनि नोम्फायानो नोंसोरखौ बानजाया, अब्ला नोंसोरबायदि बुजायनाय बानजायनाय मोनसेयावबो नोंसोर मानो बिदि? बिफाया नोंसोरखौ गावनि फिसा होननानै मोजां जाथों होननानै फंनैसो बुजायब्ला नोंसोरनि थाखायथ' बिफायासो गाज्रि जायो। बिफाखौसो सिखा रुवा लानानै देथारनो नागिरो नोंसोरथ'। फिसाफोर जोंनि संसारा बारबाय, जोंनि बैसोआ जोबलांबाय, जों बोरायबोबाय बुरैबोबाय। नोम्मा नोम्फाखौ नोंसोर अराय समनि थाखाय मोना, जों सानसे थैलांगोन। दा नोंसोरनि संसार जाबोदों, नोंसोरनि न'खर जाबोगासिनो। नोंसोर गाव गावनि फिउचारफोरखौ सानदो फिसाफोर। गाज्रि लामाजों आगान होआलासे मोजां लामाजों आगान होनानै गाव गावनि फिसाफोरखौ माबोरै फोरोंनो, माबोरै गंसे गोग्गोम न'खर दानो, गावनि हिनजावखौ माबायदि सन्तुष्ट होनो, बेफोरखौ नोङो बुजिनो गोरों जादों। नोंसोरो बुजिनो गोरों जादों। देहा रलम्बार, आं बुंनायखौ नोंसोरो दुखु मोनदों नामा? मोनाखै आफा। थिग दङ, थांनो थां। आं बुंनायफोरखौ गोसोआव ला। बिहामजो सानैखौबो फंनैसो बुजायना गालांनि आं। बिसोरखौबो आं मैया खाराय साबथिंलायनायसो नुदों। मा जादों बिसोरो दिनै बिसार खालामनि आङो। बिसोरखौबो बुजायनि आं दिनै। नोंसोरो थांनो हासिगौ। बिहामजोफोर! आं फैबाय आफा। आरो सासेयालाय? आं मिन्थिया आफा बेखौ। औ आफा, नों आंखौ लिंदोंमोन ना? औ, फै। सानैबो बेयाव समान गसं। आफा, आं जोमैनि खाथियाव गसङा। फैनोबो नांखाया नोङो आंनि खाथियाव। आंनि खाथियाव फैबानो मोनगोनसो नोङो। नोंसोरहा दाबो रागा जोबाखै? नोंसोरहा दाबो गाव गावजों गंज्लायाखै? आफा, न'खराव जे जायो सोरांस्रि। था! बुंनो नागिरदों नोङो सोरांस्रिनिफ्रायनो गासैबो जाजोबो होननानै? थुलसि मोनसेया माब्लाबाबो गाबा, गंनैजों बुजाब्लासो बे गाबो। थिग बेबायदिनो नोंसोरो गावखौ गाव बासायनानै सासेखौ सासे नोंसोरो बेबायदि फान्दायलायबाय थाबा आं फोथायगोन। बिहामजो, मानो उनाव थाबाय थाखो? सिगाङाव फै। जोमै बिहामजो, खर'आ मा गायाव जाबाय थाखो? स्रं गसं सानैबो आरो आंखौ नाय। दे बुंजेननो, मैया मानो खाराय साबथिंलायामोन नोंसोरो? आफा, आं मोनसे खामानि मावनो नागिरदोंमोन आरोना। बे खामानियाव बे सोरांस्रियानो हेंथाल' होबाय थायो जेरावबो। सिरि था नों। खोथा बुंनो रोङाबा दाबुं। आफा, बिदि जेबो गिदिर खोथा गैया। मैया मोनसे फिसा खोथाखौ लानानै एसे नांलायनाय जादोंमोन। बे जोब्बाय। आंहा जेबो गाज्रि साननाय गैला दायो। नोंसोरनि नोंखुनजोआ बुंदों आंनो, नोंसोरथ' माथो नांलायबाय थायोनो, बुलायबाय थायोनो। नंगौना? नोंसोरहा मानो सिन्था? मा अभाब? नोंसोर सानैखौ जों सोंनानै लायदों आरो नोंसोरनो नांगौ बायदि फेसिलिटि सुबिदाफोरखौ जों नोंसोरनो होदों। मानि अभाब नोंसोरा? जानो मोनाखै ना गाननोनो मोनाखै ना जोमनोनो मोनाखै? हो? मा होआखै आं नोंसोरनो? बुं, आं नोंसोरनो माबाफोर होनो हायाखै नामा? नोंसोरनो आरो मा नांबावगौ? आंनि होनायफोरा नोंसोरनो थोआखै नामा? आफा, आंनो जेसेबांखिनि नांगौ बेनिख्रुइ बांसिन नोङो आंनो होदों। आरो आङो माबा मोनबावनांगौ बा होबावनांगौ होननानै आं बुङा। आरो बिहामजो जोमैया मा बुङो? माबाफोर नांबावगौ नामा? आं होनाया नोंसोरनो थोदोंना थोआखै? गोजोननाय दंना गैया आंनि न'आव थानानै? सोरांस्रिहा मालाय बुंबावलायनांगौ बिबावलायनांगौ जेबो गैलानो। आंहाथ' गोबां नांगौआनो दंबावो। आंथ' जेबोखौनो मोनाखैना। मा मोनाखैहाय? लाजिया नामा नों बिहावजों माबायदि खोथा रायलायनांगौ? माबायदि नोंलाय? मा मोनदों आङो? नै बेखौ आंनि बिहावा होनायनानै मा दिन्थिनो हागोन आं मानसिफोरनो? ए, मानसिफोरा दिन्थिनो हालायबासो नोंनो होनाय जायो आरोना? नोंनो बिदिब्ला मा नांगौमोन? गन्थंनि सना, खोमानि सना, गोदोनानि सना? नोंनो होनांगौमोन नामा मानसिफ्रा दादा नुलायनाय? नों जि बिसिनायाव उन्दुदों बे बिसिनाया आफा होनाय नंगौना नङा? नों जि न'आव थानानै सान्दुं अखानिफ्राय रैखा मोनदों बे न'आ आफा होनाय नंगौना नङा? नों माखौ जानानै थांनानै थादों? माइरं ना ओंखाम ना दै? नों जि जानानै थांनानै दङ बेफोर गासैखौबो आफा होनाय। आरो नोंनो मा नांबावगौ? थिग दङ।
नोंसोरहा जुदि माबाफोर नांगौ जानानै दंबावोब्ला आंनि होनायफ्रा नोंसोरनो गोजोनाखैब्ला बहि मोनसेयाव लिस्ट खालामनानै आं नोंसोरनो होजोबगोन। नाथाय खोथाया बेसो नोंसोरो सब समाय गोजोनै थानांगौ। नोंसोर सब समाय अनलायनानै थानांगौ। जोंनि बे न'खरखौ सोर गोजोन लाखिगोन? जोंनि बे न'खरखौ सोर समायहोगोन? नोंसोरसो। नोंसोर बिहामजोफोरासो जोंनि न'खरखौ समायहोग्रा, जोंनि न'खरखौ गोजोनै लाखिग्रा। न'खरखौ सिफायनाय, न'खरखौ फोजौनाय गासै बिहामजोफोरनि सायाव थायो। मोनथिगौना बिहामजोफोर? बेनिखायनो नोंसोरो सब समाय न'खरखौ सुख सान्थियाव लाखिनो नाजा, गोजोनाव लाखिनो नाजा। जों बिहाव बिखुनजोआ नोंसोरखौ लानानैनो संसार, नोंसोरखौ लानानैनो सिमां, नोंसोरखौ लानानैनो गोजोन। आरो सम सम दुखु खैफोद जायोब्लाबो नोंसोरनि थाखायनो दुखु खैफोदफ्रा फैयो। जेरै नोंसोरो गावजों गाव एना एनि जाज्लायबा, नोंसोरो गावजों गाव मेगन साज्लायबा, बेबायदि नुब्ला जों बिहाव बिखुनजोनि गोसोफ्रा दुखु मोनो। नोंसोरो माखौ मेगन सालायनांगौ? नोंसोरो माखौ लानानै नांलाय खमलाय जानो नांगौ? नोंसोरो जों नांगौ बायदि होदों। आंखि नोंसोरनि फिसा फरायनायफोरनि थाखायबो जोङो खरसा पाति खालामनानै होदों। नोंसोरो फिसानि थाखायबो खस्थ' खालामनो गोनां जायाखै। अब्ला बेबायदि न'खर मोननानै नोंसोरनो, बेबायदि बिहाव बिखुनजो मोननानै नोंसोरनो गोजोननाय गैबावा? आरो खोनासं, दहाय आङो देरहाखौ आरो अलंबारखौ बुजायनायजों लोगोसे एसे रायदोंबो। बिसोरो दुखु मोननो हागौ। दानि फिसाफ्रालाय मा, मोजां बुजायबा गाज्रिसो जाखायो। बिसोरो बोरैबा जुदा जानायनि खोथा बुंबायबायनो हागौ नोंसोरनि सिगाङाव। नोंसोरो हुसियार थानांगोन बे खोथायाव। खोनासं बिहामजोफोर, आं बोराया थांनानै थासान्दि नोंसोर बिहामजो सानैया रावबो जुदा जानो मोना। आं थैना थांखांनायनि उनाव बेलेग। आं थैना थांखांनायनि उनाव नोंसोरो मा खालामो खालाम। नोंसोरो नांलायो, बुलायो, सुथारलायो, थैलायो, अनलायो, बे नोंसोरनि खोथा। नाथाय आं थांनानै थासान्दि नोंसोरखौ आं सुख सान्थि थानजानो लुबैयो। गंसे न'खराव अनलायनानै थानायखौ लुबैयो। बिहामजोफोर, आंनि बोसोनखौ लाखि नोंसोरो। नोंसोरो दा सासे सासे बिहामजो आरो सासे सासे गथ'नि बिमा, सासे सासे हौवानि हिनजाव। नोंसोरहा दा गोबां दायित्व दङ। नोंसोरो दायो गोबां बुजिनो नांगौ। गावनि गथ'खौ माबायदि जोथोन लाखिनो, गावनि गथ'खौ माबोरै मानसि खालामनो हानो, गावनि गथ'खौ बे गुवार बुहुम बिखायाव माबोरै सासे सिनायथि देरहासार मानसि नोंसोरो खालामनो हानो, बेखौ नोंसोरो सान। फिसाखौ अननांगौ होननानै फिसानि फारसेल' ध्याना थानो नाङा। गासैथिंबो जानांगौ ध्याना। नोंसोरो गाव गावनि फारसेबो ध्यान थानो नांगोन। आं सासे बिहामजो जानानै आंनि फंफ्रोमबो ओंखारनाय रावफ्रा माबादि जानांगोन, आं मानसिफोरजों मिनिजादोंना मोजां बुंजादों, नोंसोरो बेखौ लैखो खालामनो गोरों जानांगोन। आं मालायनि न'खराव बिहामजो जाफैनानै मालायनि न'खरखौ सिफायदोंना आङो न'खरखौ लुखांदों, बे बाथ्राखौ नोंसोर गोसोआव जेब्लायबो ध्यान खालामनो नांगोन। आरो आं सासे बिहामजोनि गाननाय जोमनाया माबायदि जानांगौ, नोंसोरो बेखौ ध्यान होनो नांगोन। आं गोदो सिख्ला टाइमाव मुर्ति बायदि देलायोमोन, नाथाय आं दा बिहामजो जानानै माबायदि देलायनांगोन बेखौबो नोंसोरो मोनथिनो नांगोन। आरो बेजों लोगोसे गाव गावनि हौवाफोरखौ सनमान होनो गोरों जानांगौ। गाव गावनि हौवाफोरखौ मोजां खालामनाय, गाज्रि खालामनाय, बेफोर गासैबो हिनजावफोरनि सायाव थायो बिहामजोफोर। बेनिखायनो नोंसोरो साबधान थाग्रोनांगोन। सेथियावनो नोंसोरो साबधान थाग्रोनांगोन। बिनि उनाव एभ्रिथिं गासैबो थिग जालांजोबगोन। आफा, आं बाहेरायाव थांगौमोन, जा खिनो ओंखारदों। थां दे बिहामजो, गाज्रि दामोनसै। मानोना जोंहा मोन्थाय दङ नोंसोरखौ बुजायनो बानजायनो। बेनिखायनो आं नोंसोरखौ फंनैसो बाथ्रा बुंनाय जाबाय। गाज्रि दामोनसै, थांदो थां। आयौ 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 आयौ, माबोरैहाय बेलाय? उदै गेन्द्राद्रा, खर' गिदिर, बेसां बुंनो हायो, मेङोना मेङा बेलाय? खोमाफ्रानो आलौ जोब्बायमोन आंनि, खामानि गैया। जेन गाव बुंनाय बाथ्राफोरखौ जों मिथियानो, जोंहा जेन गियानानो गैया, बेबायदि खालामथारबाय। मासे बोरायहाय बेलाय? बाल बोरायनि बुंनायफोरखौ खोनासंनो बानायावनो खिनो ओंखाराबाबो खिनो आं लिट्रिङाव फैनो गोनां जाबाय। बायला बे बोरायनि बोरमा फान्था बायदि ब्ले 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 गाबबाय थानायखौ खोनासंनो हाला आङो। आं बेयावनो लिट्रिङावनो जिरायना थानोसै। सोरबा खोनासंबाय थागोन। बेफोरबायदि गियाना जोंफोरनियाव आग्लायलायनाय दङ। आरो मा बुंदों बे बोराया? जुदा जानो मोनानो। बर'सोहाय जोङो, बर'नि थैसो। बाल बोराया हारसा गामिनि अफिसाव खामानि मावैनो हारसाफोरनि थैयासो नांबायदां बेनियाव। मा मोनना लाखो जेनेबा बे जोंखौ? बिहारिसो मोनना लाखो ना बेंगलिसो मोनना लाखो ना असमियासो मोनना लाखो? गंसे न'खरावनो जेव जेव बिजावजालि
जमा थाजाबनाय जानाय नुनाय नों बुंब्लानो जागोन बेयाव आंहा जुदा जानो लुबैनाय बेसे हांखुर जानानै दङ गाव थैबासो मोनजागोनलायनो बोरियाराबो जेबोखौनो जाबावाखै बाला माला थैगोन बियो बिनि थैनायाथ' आरो खम हले 10 बोसोरसो 10 बोसोर जेनेबा आं बे न'आवनो थाबाय थानांगौ जाहैबाय बिजावजालि जेव गथ' जेव आं थानांगौ जाहैबाय हाया माथो आङो थै सोरबा बे लैथोनि सायाव जिरायना थाबाय थागोन गेसाव साव मोनामनायाव बेमारफोरसो जालाबायगोन बे गथिखे दलद उन्दुना थाहैनायानो मोजां आंहा